시작돼 살라. 더 당시 더. Hey guys, welcome back to my YouTube channel. To गासिबो आंनि चेनेलाव फिन बरायनाय थाबाय आरोना। ओमफ्राय बिराद गोबावसैमोन ब्लग बानायदिया माने इदिनो सोलाबाखैमोन ना आरो लोमजानाबो दंमोन आङो ओमफ्राय दिनै एसे हामदों आरोना। ओमफ्राय दसे इभिनिंनि मा खालामनो मा मानो जानि फोथारावनो माइफोर ओंखारदोंना ओंखाराखै एसे नायनो फैदो आरोना। थ' नोंथांमोनाव इन्टारेस्टिं भिडिअखौ नायनो फैदो। चलो चलते हे नामा होननाय जाबाय जानि आरोना। जानिया ओंखारथ'वाखैनो ओमफ्राय नै बेलेगनि आंनो सोर फैफादों नै मिस्टार सन्थला इ जाबाय सन्थला जाबाय मामोन पाप्रिकावा ओमफ्राय जानि दायग्रा फैफादो। जों दायो नायलाबायनोसै आरो दिनैसो फैदोलै फोथाराव हाग्राया भगबान ओरैबादि लेथ्रा जादों नै ओरैबादि लेथ्रा दिनैसो फैदो बिराद गोबाव जाबाय नायस्रानो इभिनिंनि मा खालामनो मा मानो फैलायबाय आरो ओमफ्राय नै जानि बारि दं जा बा थांजाला ससेल' थांगोन नै मोना हांबायानो जा फोथारखौ खोमसिनो नै खिथुना दं मानसिफोरा गिसिमनो जानो गानना खागोन दसे सकनफोरा फैनाय जादों नै जाबाय जाहानि बारि आरो मा जाबाय थादों नोंसोरो थ' गिखलाफोराथ' टाइगारा मा जाबाय थादों थ' थांसै थ' बिराद गरमबो बिराद गरम थानायखाय मा खालामनो उपाय गैया आरो बरिंनो मोनसे भिडिअ बानायबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो आरोना। ओमफ्राय जोंनियाबो टेस्ट एग्जाम जानो नागिरदों आरोना गाबोनो ओमफ्राय नोंथांमोना खानैसो थानानै कभार भिडिअ नुगोन आं कभार भिडिअ लाबोगोन आरोना बयबो नेना थाबानो जाबाय। बेखिनियानोसै आरो जों दा न'आव थांसै मेना आसलफोरा गाग्लिजोब्बायलै सालायो जाबाय फाग्लाफोरायनि थांनायसै जों दा बिराद गिखलाफोरा नै ओइ नोंसोर मानो खारदो नोंसोर खारनायनि कारनावनोथ' खारदो नालाय जा गेलेनाय बायदि मोनदो होसि जादो साला थ' थांसै थ' खावाया थांसैना थ' गाइस दिनैनि भिडिअ बेखिनिसै आरोना थ' मोजां मोनदोंबा बयबो लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबसक्राइब खालामबानो जाबाय थ' बेखिनियानोसै आरोना थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलांसिगोन दिनैनि भिडिअ बेखिनिसै बाय बाय।